माने जेबो मिथिया हुसियासो आङो थांनाय जादों माने आंनावहाय सासे मानसिनि फन फैबाय थानायावहाय माने आङो मानो लिंहरदों होननानैसो आङो थांदोंमोन ओमफ्राय दा थांनानै आङो नुहैबाय माने निउस बिदि लाइभआव फैनायनिसो ओमफ्राय दानिया बहाय आंखौहाय ब्रा ब्रा बुंनो थोनायावहाय आङो दहाय माखासे प्रमद बर' सारनि माबा खोथाफोर माखासे एसे आङो बायदिसिना गाज्रि रोखोमै आङो बुंफ्लांबाय बिनि थाखाय आङो प्रमद बर' सारनिसिम आङो निमाहा बिनाय जाबाय आरो जोंनि बिटिआरनि इउपिपिएल दोलोनि सागानगिरि बिथांमोननिसिमबो आङो निमाहा बिनाय जाबाय मानो होननानै बुङोब्ला आङो जेबो प्रग्रामखौनो आङो मिथियामोन आङो दाबसे जायगानिफ्रायसो आङो इमिडियेटलि आङो थांनाय जादों ओमफ्राय थांनानै आङो नुहैबायखि माने लाइभआव फैनायनिसो ओमफ्राय बहाय जोंहा एसे डिसकासनबो जादोंमोन मानो होननानै बुङोब्ला जोंहा माखासे पार्टिफोरनि बेबायदि माखासे बाथ्राफोर बुंनांगौनिबो माने खोथा फैयाखैमोन ओमफ्राय लास्टावहाय माने माखासे इउपिपिएल बा बिपिएफ नै बिदि माने खोथा बुंनायनिसो माने बियो जादों ओमफ्राय बेवहाय आंखौ माखासे खोथा बुंनो थोननायावहाय आङो माखासे बिटिआरनि सायाव आङो बाथ्रा बुंफ्लांबाय बिनि थाखाय आङो निमाहा बिनाय जाबाय सावरायनाया गावसोर बिपिएफनि जानानै सावरायदों गावसोर डिसकासन खालामलायदों आङो बांद्रायबो माने मिथिजोबा आरो मिथिखायाबो आरो जोंहा आंनिनो बिमा बिफा जेनाखि बिथांमोना गोदोनिफ्रायनो जों उन्दै समनिफ्रायनो बिथांमोना दंखायो इउपिपिएलआव बिनिखायनो जोंहा जे न'खराव जोंहा इउपिपिएलखाय माने आंहाबो आंनि बिमा बिफाजोंनो आङो सापर्ट दङ आरो आङो इउपिपिएलजोंनो आङो सापर्ट दङ आं इउपिपिएलआवनो आं थागोन बिथांमोनाथ' बुंदों माने बिपिएफखौ लानानै बिथांमोना देरहाहोनांगौनि माखासे बाथ्रा बुंदों आरो ओमफ्राय जेन'बा आंथ' माने इउपिपिएलनि हिसाबै माने आङो बिथांमोनखौ माने आङो सापर्ट खालामहैनायबो जाखायामोन आरो आं गिबियाव मिथिखानायमोनब्ला आङो बाव सौहैयाबो जानो हागौमोन हयथ' माने आङो मिथियावसो आङो बाव सौहैदों नालाय माने मा जागोन आङो बेखौ सिगाङाव जागोनखौ आङो नुहुराखैमोन नालाय बेबायदि जागोन होननानै आङो बिनिखायनो सौहैनाय जादोंमोन नाथाय आङो बे जायगायावहाय बेबायदि फैनांगौ लाइभआव फैनांगौ रायलायनांगौ बिपिएफ पार्टिनि जानानै फंनैसो खोथा बाथ्रा बुंनांगौ होननानै बेफोरबायदिखौ आं मिथियोमोनब्ला आङो खारन बाव सहैनायबो जानाय नङामोन आरो बिसोरो आंनोहाय गावसोर जे प्रग्रामखौ मावनो नागिरदों माने लाइभआव फैलायनाय बे बाथ्राखौहाय बिथांमोना आङो सिगाङाव फोरमायाखै माने आं जेब्ला सहैयो अब्लासो आङो नुहैदों माने आंखौहाय इमिडियेटलि नों दाबसे जायगायाव फैनांगौ होननायावहाय आङो बेयाव सहैनाय जादों आरो एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।